आंनि बे गोदान चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामगोन। अनला संगोन दायो ओमफ्राय मा मैगं मा भाजा अमा आरो आलु जाबाय। मुला अनला दिनै मुला अनला खारै एसे होबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माने लाइक आरो कमेन्ट आरो शेयार खालामा आरोना। प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो लोगोफोर। ओमफ्राय आलु, रसुन आरो हाइजें। नोंथांमोननि सापर्ट मोनबासो आङो मोजां भिडिअ लाबोनो गोसो जागोन आरोना लोगोफोर। नोंसोरनि सापर्ट गैयाब्ला माहा आंबो गोसो जानो आरोना। प्लिज अननानै सापर्ट खालामदो लोगोफोर। अन गुन्दै देना लानाया बेखौ गलायना लाखाबाय दैजों मैगङाव होना मोनबाय बे मैगङा जाबाय।
masalahnya semai. Beda sama orang kawan juga mau kemana nanti. लोगोफोरा मोनबाय नाय अमाजों आलुजों संदो ओमफ्राय मैगङा मुला अनला आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय लाभ इउ अल